Oro je migrant nai boni dofani borok kebengai mano tai takurok bukurok ang norang no kesarnani musungo tipra motha bobagara chimiya bobagrani logiwo tipra sani logiwo tini uttor purbanchol ni joto नॉर्थ ईस्ट नि जत लीडर जत रीजनल पार्टी बुबाग्रा बाइखा याक मिले वोय जों वार्ड नॉर्थ ईस्ट सलाम का अब मेसेज तिनी सिने आगुलिनी होइते न सारा नॉर्थ ईस्ट रहनाय ताई दिल्ली नब जों मेसेज रिनाय सिने मानथायनि बागै जों तिप्रासा सिमिया बुबाग्रा सिमिया तिप्रा मथा सिमिया जों गुटार नॉर्थ ईस्ट चिनि मानथायनि बागै जों थानचांखा अमनतिनि यूनिटी रैली और आगरतला खालायजागै दङ गोबां मा केबेंमों तिनि साब्रुमनि टाइमलि ट्रेन सालक जांनानै दंमानि सारक जागलिया गोबां मा चिननि गेटो चिनि बरक फायनानि बागै गारि रिजार्भ नाखा गारि तिनि नष्ट हिने रिजाग्या आहाइपा न तिनी ने आगरतला लोको थम पांडावो यांगो नाहारि नाइदे तुई तोर तुई खाई बरक चिने माथा हाबलाय तंगाय माने लामा चागलाय लिया ताखरा बखरा ताई सिरापसा कने नंगनि बसकांगो चिने नॉर्थ ईस्ट नि अजामारक चिनो माथा बुबाग्रबे बाक्सा बरक फाइनाय आं नरंनि थानि कय मुं नारकनाय मोसुंनो जों थानचा मातंनाय बुबाग्रानि लगी मातंनाय Coba bubagrano जों लगी मारिनाय हिंकायसे जों फियक जागनाय हिंकायसे सिने मानथाय माननाय हिंकायसे जों कुसुब जागमाने याकने जों यगै माननाय ताखुरक आबोनि बागैनो जों थानचा मातंनाय काग्लाय मांग्लाक बयजेसेपन चुक्लि रिथोन जों थानचा अन कथावै मातंनाय ओ थानचानि मारिनो नासिगैनो तिनी उत्तर पूर्वांचलनि जत अजामारक ब थानचां गई पाइका तिनी चिनी ओ आगुलिनि आस्तबल मैदान ताई सिरापसाकने नरक नुगानो चिनी थानचानि अजामारक न रां फासिमो नासिगनारि थानचानि अजामारक जत्तन यांग बसाजाक yang digi bana seginari sini थानचानि अजामारक जत्त फासिगन ताई सिरापसाकैनो चिनी बरम गनां मेघालयनि चीफ मिनिस्टर चिनी कनर चांगमा जी बर फाइसक पैनाय आं खाख्लायो आनि उकलको तेबो क काहाम नारंनाय तंगो ताई तिनी ओ रेली पाइमानि परेवो नरक जतन कसां खाइ थाने कोनो जागा कोनो केबें मुंगता आसाइरिदि अमथै खाइनो जों पिसफुलनि सिनि मानथायनि सबानो जों फुनु गरिनाय म काइसे दृष्टान्त उंटंथन म काइसे लाइव मांगै तंथन मसक सावैनो जतन नाहाय काहाम ताई हामजांमा याफारै आनि कक मुथाका आसक्तिनो जतन खुलुमबाय हामबाय।